खुलुमबाय लोगोफोर जोङो बिराद गोबाव सम जिरायनानै थादोंमोन नोंथांमोननि सिगाङावहाय नुजानाय जायाखैमोन दिनै जोङो दसे सम बिथां गेरेमजों आंजों जिरायलायबाय लोगो मोनलायफैबाय दिनैसो लोगो मोनलायदों नोंथांमोनजोंहाय लोगो हमलायनो होननानै फैलायबाय खेबसे जायो जाया दसे रोजाबनोसैलाय जोंहा बिग्राय सारनि दोंसे मेथाइ गोजाम मेथाइ दा जायो जाया नोंथांमोननि सिगाङाव रोजाबनोसैलाय जायोबा जादों जायाखौ नोंथांमोनहा कमेन्टआव फोरमायहरदो लोगोसे मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनांगोन खिन्थु एबाराव लाइक कमेन्ट अके रेडि स्टार्ट खालामसै 1 2 1 2 3 4 Gongwna kemana damdwng Gongwna Gongwna kemana damdwng Gongwna Gongwna kemana damdwng